आंथ' दा सिखावखौ जेबोखौनो बुङा। बे समाव राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों फोसावनो लादों मोनसे गेदेर खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजारनि गंसे दख'ना गलायाव हाबनाय सिखावखौ पुलिसा खाबाय। दुखुनांथाव खौरां, थांनाय हरनि समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजाराव मिलिखा बसुमतारीनि गंसे दख'ना दखानाव सिखाव हाबो आरो खमैबाबो 1,30,000 रां बेसेननि दख'ना, जोमग्रा, सादोर आरो ब्लाउस बायदि बायदि मुवाफोरखौ लानानै थाङो। मख'नो गोनांदि गला बिगोमाया गावनि गलानिफ्राय खावनानै लांखुमानायखौ उदिस मोननानै गोसोआव दाहा जायो आरो सिखावफोरखौ थाबैनो हमनांगौनि दाबिजों बेंटल पुलिस पस्टआव गांसे गसार गथायो। बे जाथायखौ नोजोर लाखिनानै बेंटल पुलिस पस्टनि आइसिआ गावनि हान्जाखौ लानानै सासे सन्देह खालामनाय सुबुंनि न'खराव सिग्रोम होयो। थारैनो बे न'खराव खावनानै लांखुमानाय मुवा बेसादजों लोगोसे सानै सिखावखौ पुलिसआ हमनानै लाबोयो। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सानै सिखावनि मुंखौ 1 नं दुनाबारि गामिनि इलिसन नार्जारी आरो बेंटल बाजारनि मेहेल नार्जारी होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि आबुं फिथायफोरखौ मिथिनो थाखाय पुलिसआ सिखावखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो। जाथाय जाजानाय मिलिखा बसुमतारीया बे समाव खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। आंनि दखानावथ' आं दहाय फुङाव नायफैनायावसो नुबाय सिखावा आंनि जेसेबांनाखि माल दंमोन दख'ना सिगानो खमावबो 60,000नि गोजौआव दंमोन आरो ब्लाउस दंमोन, दख'ना सिम्पोल दंमोन, गासिबो खावनानै लांजोबबाय। खमावबाबो 1 लाखनि बारा दंमोन। आंथ' दा सिखावखौ जेबोखौनो बुंनो हाया। सोरखौ होननानै सोरखौ बुंनो हाबावनो आंलाय। आंथ' मोनथिया जेबो। दहाय फुङावसो मोनथिबाय आङो। औ, हरावनो जादोंमोन। खयथायाव जाखो आं बेखौबोथ' बुंनो हाला। बे सिखावखौ नागिरनायाव पुलिस प्रशासनखौ माबायदि खावलायनो? आंथ' दा बे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायनो सानो दि जेन' सिखावफोरखौ थाबैनो हमनानै साजा होयो, जेन' आंनि माल थांनायफोरखौ जेन एसेबाबो मोनफिननो हानाय बायदि आं ससियेल मिडियाआव बेखौनो खावलायो। बुंनो लांनोसै डाइरेक्टनो बयनिसिमबो आं खुलुमबाय। दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल बाजाराव थानाय दखान मोनसे सासे हिन्जावा दखान होयो। बेयाव गावनि जिउखौ खुंनो थाखाय एसे एनै रां खामायनो जाहाथे हायो लन हिरि लानानै बियो बे दखानखौ होयोमोन। नाथाय दिनै मिथिस्लाबै हरनि गेजेराव दुथां गाज्रि सुबुङा सिखावनि हान्जाया फैनानै बे दखानाव दिनै सुरमार माने साबि थाला देखावनानै जेसेबां बेयाव जि जोम दङ, दख'ना, ब्लाउस हिरि नानाथा माने बिभिन्न बेयाव गानग्रा जोमग्रा दङमोन। बेयावहाय खमसे खम गैयालाबो माने 1,20,000 माल दङमोन। बेखौ सिखावफ्रा खावनानै लाङो। आं बेखौनो बुंनो सानो जे दिनै बेबायदि जोंनि हालामाव जुदि जाबाय थायोब्ला जोंनि थासारिया बहुत गाज्रि जागोन आरो जोंनि थांनानै थानांगौआ खस्थ' जागोन। आरो जि बेक्तिया बेखौहाय खस्थ' खालामनानै मावनानै जायोमोन, बे बेक्तिया ओरैबायदि मोनसे खस्थ'आव दुखु खस्थ' माने बिराद सैसोनो गोनां जाबाय। दिनैहाय लन लादों, बियो माब्रै सुख'नो बेखौ बिथाङा गाबबाय थादों। दिनै आं बेखौ खावलायनो सानो दि प्रशासननिसिमबो जाहाथे बे दुथां सिखाव हान्जाखौ जाहाथे हमो। आं प्रशासननिसिम आं खावलायो थाब बिनि सायाव एसे प्रशासना माने आखायाव लायो, जाहाथे बेखौ एक्सन लायो। आं बेखौ खावलायदों जाहाथे बेबायदि जानो हाया आरो बेयाव जेसेबां मालखौ खावबाय जाहाथे बयबो मिथिनानैहाय रायजो राजाफ्रा एसे दायथ' लायो बा बेखौहाय बहा फानो बेखौ जाहाथे एसे लक्ष्य खालामो। आं खावलायदों जाहाथे जों सिखावफोरखौ जाहाथे हमनो हायो। दा बेखौ जोङो जेरावबो बिनि थाखाय जों सिनसियार जानाया मोजां। बे जोंनि बेंटलावल' नङा, मोनफ्रोमबो जायगायाव बेबायदिनो जाबोगासिनो दङ। सिखावफ्रा बारासाव बारा बेबायदि जाबोगासिनो दङ। जाहाथे बियो जोबस्राङो, बेखायनो जोंनि रायजो राजानिसिम आं खावलायदों बेबायदि सांग्रांथिखौ बयखौबो एसे आखायाव लानो थाखाय बा सांग्रांथि जानो थाखाय आं खावलायदों बयनिसिमबो। बेंटल बाजाराव माने दख'ना दखानाल' बांसिन गोमानायखौ नुयो, बेनि सायाव साराव मा बुंदों? दा बेनो मोनसे दुखुनि बाथ्रा। फ्राय दिनैल' नङा,
दखना बेंटल बाजाराव दखानाव बहुतता बेबायदिनो सिखाव हाबबाय थांनाय समफोरावबो हाबबाय बेबायदिनो आरो बेल' नङा गुबुन दखानावबो जाखांबाय दा आं माने दुखु मोनो जे बेंटल बाजारनि जानानै आं बेखौनो फोरमायहरो जे रायजो राजानिसिम जाहाथे बयबो सांग्रांथि जायो आरो बेफोरबायदि माखासे दुथां मानसिफोरखौ हमनो हायो जाहाथे जोंनि रायजो राजाखौ साफ्रोमखौबो आं खावलायबाय जाहाथे सापर्ट खालामो दा बिनि सायाव आङो बयनिसिमबो सायाव आङो खावलाय